थांखांनाय बाथ्राखौ लानानै बेसेबां नोंसोर आंखौ एक्स होननानै बुं आं नोंसोरखौ सहसाव लाजिया एक्सनि बाथ्रा लानानै आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आंखौ मोजां मोनग्रा फंबायमोनखौ आं फंसे बाथ्रा बुंना दोनगोन गार्लफ्रेन्डआ गारनानै थांबाय एक्स होननानै गाख्रबबाय थायो बुंबाय थायो आं लाइभ फैब्लाबो फंबायमोन नों सानफ्रोमबो नोंनि गार्लफ्रेन्डनि बागै आरो एक्सनि बागै सानगोन ना नोङो जिबनाव थोंसेबो आगान आवगायनानै थांनो हानाय नङा आरो बेनि एग्जाम्पल नांगौब्ला आङो बुंगोन गिदिर गोरों मानसिनिनो एग्जाम्पल होननानै बुंगोन आं गार्लफ्रेन्ड थांखांनायनि उनाव एक्सनि बागै मा जानाय दिनैनि भिडिअखौ जोबजासिम खोनासं आं माखासे बाथ्रा बुंनि आरोबाव दाखालि बावै ओरैबायदि गोरोन्थि जादों आं न'निफ्राय फैनाय समाव बाइकआ सेन गोलाव जाबाय होननानै गंसे फिसा दखानाव बोनो होदोंमोन माबायदि बोना हरखो मिथिया सालायना फैनाय लोगो लोगो बै सेननि बै हाथाया जजोबलांदो दा सोलायनो हायाब्ला आङो न'आवनो थांनो हाया खाथियाव मोनाब्ला दा आंखो ससियेल मिडियायाव जेसेबां मानसिया रायनो फैयो कमेन्ट बक्सआव जेसेबां मानसिया रायनो फैयो आंखौ थांखांनाय एक्सनि बाथ्रा नङाब्लानो बिसोरहा पइन्ट गैया मानो आं दिनै मिथिगौ आङो बेरायनो थांनानै सोरनिबा हिन्जावजों भिडिअ बानायनानै ससियेल मिडियायाव लोंनानै हगारना लायोब्ला सरि होनलायना बुंनांगौ जायोब्ला आंखौ बर' समाजाव थांना थानो हायै बायदि खालामगोन आरो आंल' नङा आंनि न'नि मानसिखौबो आंखौब्ला नाथाय गुबुनखौब्ला जेबो बुंनाय नङा आं बेखौ मिथिखागौ आरो आङो फैसानि थाखाय आंखौ सोरबा गोसो थोनाया गारनानै थांबाय बे थांखाबाय आंनिया आङो एसेबां अकात गैयि नङा आं एसेबां स्ट्रं नङि नङा लोरबां नङि नङा आङो लगे सोरखौबा गार्लफ्रेन्ड लानानै आं दुनियानो देखायनो भिडिअ बानायनो भिडिअआव गार्लफ्रेन्डखौ लानानै देखायोब्ला भिउ जागोन आरो फैसा खामायगोन आं एसेबां लोरबां नङा आं एसेबां स्ट्रं नङि नङा आङो हारसिं गसंनानै थानो हायो आरो आङो हारसिं खामानि मावनो हायो आंनि भिडिअखौ हारसिंखौनो नायोब्ला नायगोन आरो नायाबा नाया आं एसेबां अकात गैयि नङा जों दिनै इउटुबार्सफोरा बुजि मोनो भिडिअफोरखौ नायनानै आङो सानफ्रोमबो सैथोखौ बुंगोन आङो खेबसे नङा खेबनै नङा आङो सोरनिबा भिडिअखौ गोसो होना नायो बेनिफ्राय माखासे भिडिअफोरा थगायनाय जायोब्ला आं रागा जोङो मानो जोंखौ थगायनांगौ फैसानि थाखाय भिउनि थाखाय रागा जोङो आं एसेबां मिसा बाथ्राखौ जोङो एसेबां बोरै खोनासंनो आं रागा जोङो दिनै आंखो थांखांनाय एक्सनि बाथ्राखौ लानानैनो कमेन्ट लिरगोन आरो बेखौ लानानैनो बुंगोन आंखो प्रेजेन्टआव बुंनो हानाय नोंसिनाव दिनै फंसेबो बाथ्रा गैया बुङा मानो प्रेजेन्टनि बाथ्रा लानानै आं सोर सिख्लाजों लाइन मारिदो सोर सिख्लाखौ लानानै देखायनानै इउटुबाव फैसा खामायदो आरो मा बाथ्रा बुंदो मा पइन्ट मोनदो नोंसोर आंनियाव बुङा मानो हायोब्ला बुं दिनै आंखौ गोबां बुङो नों गावनिखौ बावबाय लाजियाखै आं माखौ लाजिनो आं लाजिया सहसाव होनखादों आं लाजिगौमोन एग्जाम्पल होनना बुंनांगौ आंनि थाखाय बर' हारिया बरबाद जाजोब्बाय आंनि मायबा मोनसे बाथ्रा बुंनायजों आङो बर' हारिखौ मोजां खालामनो हायासै बेनिफ्राय आं खामानि मावना होनो हायासै आंनि साननाय हनाय बाथ्रा बुंनाया फेल जाजोब्बाय बर' हारिनि थाखाय अब्लानियासो आङो रायजोफोरनि सिगाङाव हान्थु खरायनानै निमाहा बिगोन आङो बर' हारिनि थाखाय बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन आंनि थाखाय बर' हारिया अलखद जाबाय आङो नोंसोरनो मोनसेबो खामानिबो मावना होनो हायाखै अब्लानियासो आं लाजिगोन आंनि काहानिनि बागै आंनि जाथायनि बागै आङो प्रेजेन्टआव थांनायाव जि जाबाय आङो बेनिफ्राय बारे देखाया सोरखौबा सिख्लाखौ गोसो थोनानै लानानै लाइन मारिनानै भिडिअ बानायनानै बेरायनानै आं इउटुबाव फैसा खामाया आं इउटुबाव जा थाइसे थाइनै मोनो आं बेखौ न'आव थाङोब्ला रानजोबनानै होगोन आं बे आंनि गोदोनिबो बुंनाय आरो दानिबो बुंनाय आंखौ रावबो नायाब्लाबो सोरबा सासेल' नायगोन आंनि इउटुबखौ थेवब्लाबो आङो आंनि इउटुबनि फैसाखौ आं गोरिबनो होगोन आं खामाया जानला मोनला भिडिअ बानायनानै इउटुबाव आं जानला मोनला पाब्लिकखौ आङो इउटुबाव थगाया भिउसनि थाखाय आरो फैसानि थाखाय
आं बेखौनो बुङो एक्सखौ गारनानै दिनैनि दिनाव आंखौ मायबा मोनसे पइन्ट मोनदोंब्ला बुं आङो सरिबो बिगोन निमाहाबो बिगोन आं खिन्थु थगाया आं मिथिखागौ आं बर' समाजनि बागै बर' हारिनि बागै आं मिथिखागौ गोदोनिफ्रायनो जोंनि बर' समाजाव गोबां मोजां मोजां मानसि ओंखारदोंमोन बर'जों बर' बुथारलायजोबदों बर'जों बर' सुथारलायजोबदों सोरबा सासे मोजां ओंखारदों बेखौबो बुथारदों सोरबा सासे मोजां ओंखारदों बेखौबो बुथारदों जों बर'आनो बर'खौ बुथारजोबदों अब्ला बर' हारिनि बागै मोनथियै मा दङ दिनैनि दिनाव फंबायमोन सोरबा सासे गथ'आ खेबसे सिखावखावगोन ना माबा मोनसे गलति खालामगोन ना नों बेनि उनाव जेसेबां मोजां मानसियानो जाफंबाय जोंनि बर' समाजाव बे बाथ्राखौ लानानै नोंखौ बार बार बुंबाय थागोन फंबायमोन बे बाथ्रा फंसेखौ गोसोआव ला नोंनि प्रेजेन्टनिथ' जेबो गैया नाथाय नोंनि थांखांनाय बाथ्राखौ लानानै कन्टिनिउ बुंगोन आरो बेनि गेजेराव सोरबा गिदिर मानसिया प्रेजेन्टआव कन्टिनिउ भुल मावदो रावबो बुंनाय नङा मानसि लानानै मानसि फंबायमोन न'खर लानानै न'खर मानसि लानानै मानसि नोङो गोरोन्थि मावगोन ना नोंखौ बुंगोन आंखौथ' दिनैनि दिनाव सोरबा सिख्लाफोरजों थानानै भिडिअ बानायनानै होख्रावबा जानला मानला बाथ्रा बुङोब्ला आंखौल' नङा आंनि न'नि मानसिखौबो स'आव थांनो हायि खालामगोन जिना हाराम खालामगोन आं बेफोर बाथ्राखौ मिथिखागौ आं सानफ्रोमबो सैथोजों थांगोन आं सैथोखौ बुंगोन आं बांद्राय मालायनि मिसा बाथ्रा बुंनानै जानला मानला भिडिअ हगारबाय थानाय आं गावबो बानाया आरो गुबुननिखौबो आङो बारे बारे जों नायनाय जायो नालाय पाब्लिकखौ मानो थगायदो दिनै पाब्लिकआ एसेबां कमेन्ट लिरो फेसबुकाव लारि लारि लिरनाय रावबो बुंग्रा गैया बिचाराफोरा जेसेबां गथ'फोरा फेसबुकाव लिरो बेफोरबायदि होननानै नाथाय बुंग्रा गैया मानो होनब्ला बुंग्राखौ रायो नाथाय लिरग्रा गोबां दङ हाजार हाजार गथ'फोर लिरग्रा दङ गोरोन्थिनि सायाव नाथाय बुंग्रा गैया आंखौ जेसेबां गाज्रि मोनथों फंबायमोन नाथाय सैथोखौ आङो नोंसोर जायखौ गाज्रि मोनो बेखौ आङो बुंफोरना होगोन आंखौ गाज्रि मोनथो जेसेबां मा खालामनो सानथो फंबायमोन आङो सम बरननानैब्लाबो खम समावब्लाबो आङो भिडिअ बानायनानैब्लाबो रायजानो थाखायब्लाबो आङो बुंगोन बांद्राय नंखाय बाथ्रा बुङोब्ला आं बुंथारगोन पइन्ट टु पइन्ट बुंगोन आं आरो आंखौबो बुंथो प्रेजेन्टआव आं गाज्रि खामानि मावदोंब्ला आंखौबो बुंथो नों मा देखायनो नागिरदो दाख्लै बावैसो नों सासे सिख्ला गोसोथोदोंमोन बेजों ब्रेकआप जाबाय बेनिफ्राय आरो दा गोदान देखायलायबाय नों मा देखायनो नागिरदो बुं आंखौबो आङो खोनासंनो थाखाय राजि आरो आङो निमाहाबो बिगोन आङो प्रेजेन्टआव सोरबा सिख्लाजों बारे बारे गोरोन्थि खामानि मावोब्ला आरो बायदिसिना आङो बर' हारिनि थाखाय गोरोन्थि खामानि मावोब्ला आङो निमाहाबो बिगोन आङो निमाहा बियालासिनो नांथाबबाय थाया आंनि गोरोन्थिखौ आङो सिमान लागोन आङो मानिगोन आङो फैसानि थाखाय इउटुबाव भिउस मोनथों होननानै सोरबा सिख्ला लानानै आं नोंसोरनि सिगाङाव स'आव देखाया आरो आं गुबुन देखायग्राफोरखौबो जेबो बुङा देखाय नाथाय बांद्राय नंखाय मिसा बाथ्राखौनो भिडिअ बानायबाय थायोब्ला सोर खोनासंबाय थागोन जोङो गाव गोरोन्थि मावो मानसिया नाथाय गोरोन्थिखौ सिमान जानो मालाबाबो हायोना स'आव हाया ससियेल मिडियायाव जोङो स'आव हाया थांखांनाय बाथ्राखौ लानानै नोंसोर बेसेबां बुंनो आंखौ बुं थांखांनाय बाथ्राखौ लानानै बेसेबां नोंसोर आंखौ एक्स होननानै बुं आं नोंसोरखौ सहसाव लाजिया एक्सनि बाथ्रा लानानै आं नोंसोरखौ सहसाव लाजिया आंनि गिदिरखौबो लाजिया आङो उन्दैखौबो लाजिया एक्सनि बाथ्राखौ लानानै आं स्ट्रं नङाब्ला आङो एसेबां दुरबलताबा सिख्ला लानानै देखायगौमोन आरो आङो सुइसाइड जानाबो थैगौमोन आंनि अकादाव थांनानै दं आं सोरबा आंखौ दादागिरि बुंनो हायो बुं जेबो नङा होनखायो आं अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द